जिल्लानि सिङाव थानाय जायफोर स्टुडेन्टफ्रा थांनाय 2026 मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव बिथांमोना जिल्लानि मादाव टप 10 पजिशन लानो हाबाय। जोङो CBSE आरो सेबानि स्टुडेन्टफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव गांसे साइटेशन लेटार एप्रिसिएशन लेटार आरो लोगोसे सासे स्टुडेन्टआवहाय 20,000 फैसा होनाय जादों आरो बावहाय टोटेल 78 स्टुडेन्टफोरा बे बान्थाखौ मोननो हादों आरो जोंना थांखिया बेनो जे बे स्टुडेन्टफोरा भबिष्यतआव जाहाथे 5 बोसोरनि उनाव बा 6 बोसोरनि उनाव जोंनि बे तामुलपुर जिल्लानि फ्राय बिथांमोना जाहाथे साफा डक्टर सासे इन्जिनियार सासे प्रफेसर बा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै जाहाथे बिथांमोना सासे मोजां मानसि जानो हायो। बे थांखिखौ लानानै दिनैहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोङो जिल्ला वाइसआव बेबायदि बरायनाय हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गार्जेनफोरखौबो जोङो बे हाबाफारियाव लेंनानै जोङो सन्मान होदों। बिथांमोननि स्कुलनि प्रिन्सिपाल हेडमास्टार जायफोर बिथांमोना दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिथांमोनखौबो गांसे आर'नाइ होनानै बरायनानै सन्मान होनाय जादों आरोखि। मानोना सासे स्टुडेन्टआ साक्सेस जानायनि आन्दोआव टिचारफोरनि गोबां कन्ट्रिबिउसन थायो। टिचारफ्रा गोबां खस्थ' खालामनानै डेडिकेटेडलि खामानि मावनायनि थाखायसो स्टुडेन्टफोरा मोजां रिजाल्ट खालामनो हायो। लोगोसे बिथांमोननि गार्जेनफोरा खस्थ' खालामनायनि थाखाय खामानि मावनायनि थाखायसो स्टुडेन्टफोरा लाइफआव साक्सेस जानो हायो। गार्जेनफोरनिबो गोबां कन्ट्रिबिउसन थायो। दा बेनिखायनो जोङो गार्जेन बिथांमोनखौबो सन्मान होनाय जादों। जायफोर स्टुडेन्टफ्रा 3rd डिभिजन मोनदों, 2nd मोनदों, 1st मोनदों एबा फेल जादों बिथांमोनखौ आङो गोसोखौ मालाबाबो नार्भास दाजाथों आं खावलायहरदों। नाजानाय थायोब्ला बयबो हायो। 3rd डिभिजनाबो सानसे टपार जानो हायो। दा बेनिखायनो नार्भास जायालासिनो बे स्टुडेन्टफ्राबो जाहाथे इन फिउचार नाजानानै सानसे टपार जानो हायो। सानसे बिथांमोनाबो मेरिटरियास स्टुडेन्ट जानो हायो। आं बिथांमोनखौ खावलायदों आरो नार्भास जानाङा, खस्थ' खालामनांगोन, नाजानांगोन। नाजानाय थायोब्ला जिउआव जों साक्सेस जानो हायो। 3 लाखखौ सरकारि भाबै होगोन। दिनै जोङो बरायनाय जाबाय पार्टि बेसिसावसो बेयो। दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट BPF आरो BJP हिसाबैसो बरायदों। बावहाय जोङो स्टुडेन्टफोरनो 20,000 होदों। जिथु जोङो 3 लाख होनायनि खोथा ML साबजेक्टआव 3 लाख आरो एज ए होल टपारफोरनो BTCनि टपारफोरनो 5 लाख होनाय जागोन आरो 5 लाख। दिनै खिन्थु जोङो बेखौ पार्टि लेभेलावसो बरायनाय जादों। बे जाबाय 20,000 आरो गभर्नमेन्ट हिसाबै बरायनाया टपारफोरनो टप 10नो 5 लाख आरो ML साबजेक्टआव हाइस्ट मोननायफोरनो 3 लाख थाखा होनाय जागोन। डेटआ बे साननैसोनि गेजेराव चिफ सारा फाइनाल खालामगोन जोंनि इडुकेसन EM बिथांमोना सावरायनानै। खिन्थु बे साननैसोनि गेजेरावनो डेट ओंखारनायनि खोथा आरो खिन्थु बेखौ EC मिटिङावबो पास जाखानाय जाबाय। अलरेडि गभर्नमेन्ट डिसिसन जाखाबाय। बे प्रब्लेम नङा, बेयो गोदोनिफ्रायनो दङ आरो बेखौ लानानै जोंनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM रबिराम नार्जारि बिथाङा दाख्लैबावै गुवाहाटियाव गोबां खोथा रायलायदों आरो जोङो BTC गभर्नमेन्ट हिसाबै बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय मा खालामनांगौ जोंहा चिफ सारा माखासे खोथा सावरायगासिनो दङ। जेब्ला फाइनाल मोनसे स्टेप मोनगोन नोंथांमोनाबो मोनसिगोन आरोखि। BTCनिफ्राय बारा गोबाव गैला बेयो जासिगोन। टेट मास्टारनि जिथु एपइन्टमेन्ट बेखौ बुंनो नागिरदों नोंथाङा। स्क्रुटिनिनि खामानि मावनाय दाख्लैबावै रिभिउ जादों। इलेक्सन थाखाय पेन्डिं थाबाय एसे, खिन्थु टेट मास्टारनि जिथु एपइन्टमेन्ट बेयो थाबैनो जासिगोन। स्क्रिनिं कमिटिनि मिटिं दाखालि जिरायखांबावबाय बिनि थाखाय।